दिनै बड'लेण्ड एकर्डनि 2020 जे 2020 सनाव जे एकर्ड जादोंमोन बिनिनो मोनसे पेकेज हिसाबै क'क्राझारनि मोनसे जोंनि बड'लेण्डनि मैखोम ओनसोल सिम्बोरगाव जि सिम्बोरगावखौ सारा बुहुमनि बर'फ्रानो मिथिगो जे बेवहाय गोदो सोमावसारनाय एबसुनि साहित्य सभानि जेरावबो सिम्बोरगाव ओनसोलनिफ्राय गोबां अबदान दङ मुंख्लं दङ जोंहा बे ओनसोलनिफ्राय दा बे सिम्बोरगाव ओनसोलखौ दिनै बड'लेण्डनि गुबुन गुबुन ओनसोला जौगानाय बायदि बेखौ जौगालांहोनांगोन बेखौनो थांखि लानानै जोंनि लकेलनि दैदेनगिरिफोर बयबो सावरायनानै बेवहाय मोनसे जोंनि एनिमेल फिड प्लान जों जायफोर अमा दाउ बोरमा बायदिसिना मिफोरखौ जुनारफोरखौ फिसियो बिसोरनि आदारनि थाखाय मोनसे इन्डास्ट्रि गायसननायनि बाथ्रा सानदोंमोन आरो जिहेतु खाथि खाला रायजो जाग्राफ्रा बयबो अमा फिसियो हांसो फिसियो दाउ फिसियो नाथाय आदारनि थाखाय मालाबा जेंना जायो आगोलफ्राव जोंनि मानसिफ्रा जौ सङोमोन जौ संनानै अमानो जाहोयोमोन थास' थारुन बायदिसिना रुना जाहोयो आथिखालाव एसे खमायलांबाय दा दिनैनि समाव कमार्शियेलि मासे मानै माथाम अमाखौथ' जोंनि आइजोफ्रा ओरैनो फिसिनो हायो नाथाय मासे माथाम माब्रै अमाजों जोंनि रांखान्थिया जौगानाय नङा दा नंखायनो रांखान्थिखौ नोजोर होनानै जोङो 20टा 30टा 50टा 100टा जाहाथे फिसिनो हायो बिनि थाखाय आदारनि जेंना जाहाथे जाया बिनि थाखाय नैबे फिड प्लेनखौ जोङो मोननै जायगायाव गायसननो सानदों आरो सिम्बोरगाव दिनै गायसनजेनबाय बेवहाय सानफ्रोमबो 150 मेट्रिक टन 150 मेट्रिक टन आदार प्रडाक्ट जागोन दा बड'लेण्ड ओनसोलाव जिखिनि जोंहा जुखाम आबाद जायो सयाबिन आबाद जों खालामदो बिनिफ्रायनो अमानि आदार बायदिसिनाफोरखौ बानायनाय जायो एफा एनै मिनारेल होदेरनाय जायो दा बे गासैबो जिहेतु जोंनियाव र' मेटेरियेला दंखायो नैबे फिड प्लेनखौ खालामनाय लोगो लोगोनो जोंनि खाथि खालानि मानसिफ्रा खम दामावनो जुनादनि आदारखौ एबा मिफोरनि आदारखौ बायनो मोनगोन बेवहाय मोननै लाब जागोन मोनसे जाबाय बिथांमोना गायनाय जुखाम बायदिसिनाफोरखौ बे इन्डास्ट्रियाव लाबोना प्रसेस खालामगोन गुबुन मोनसेया जाबाय मा बिनि जि प्रडाक्ट जानाय आदार बेखौ जोंनि माखासे आबादारिफ्रा एबा फार्मार्सफ्रा फार्मिं खालामग्रा मानसिफ्रा बायनानै लांनो हागोन एसे रिजनेबल प्राइसआव दा नंखायनो नैबे जोंनि इक'नमि जोंनि रांखान्थिखौ जौगानायाव नैबे फुड प्लान्टआ जथेस्थ' हेल्प खालामगोन आरो जोङो बेखौ नुहुरदों इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोन' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस फायर एक्स प्र पावार TCL फायर एक्स प्लास ग्रीन बेक्टरि सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो जायफोर गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमि ड्राइभ इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031 बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन